Under 13 football tournament boys ni takai, under 15 football tournament girls ni takai. Dini Sirang Jilla ni Khasikotra be higher secondary playground no dini jagainai. Dularai boro faraisa afada ब्रैथि खेबनि थाखाय under 13 आरो नैथि खेबनि थाखाय under 15 boys and girls आरो गाबोनो girlsनि मोनसे जन उदालगुरिनि भेरगाव बे इनॉग्रेशन जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै थांखिया जोंनि आनसलिक लेभेलाव जोंनि जिल्ला लेभेलाव जोङो बेखौ खुंफुंनायनि गेजेरजों जिल्लानि चेम्पियनखौ दखरानिफ्राय जिल्लायाव जिल्लानि चेम्पियनखौ मिरुआव लाबोनानै दिनै बेखौ जोङो कम्पिटिशनखौ खालामदों। बिनि गेजेरजों बड'फाया जि सिमां नुदोंमोन गेरेमसा हारि दानाय आरो गेरेमसा हारि दानांगौब्ला सोलोंथाइजों लोगोसे जोंनि रांखान्थि समाजखान्थि आरो जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोंनि स्पर्ट्स आरो कालचार बेखौ जोङो मजबुत खालामनांगोन। आरो बेखायनो फुटबलनि गेजेरजों बर' हारिया जिहेतु फुटबलाव मोनसे लिगेसि गोनां हारि। बिनोद दाब्लाया इन्टारनेशनेल प्लेयारमोन। दिनै दुर्गा बर' हलिचरन नार्जारी मनबिर मोना दा गोदानै एन्ट्रि जादों अपुर्णा बिथांमोना आरो बिनि गेजेरजों गोबां जोंनि लाइमोन गोबां जोंनि जायफोर प्रफेशनेल प्लेयार बिसोरो नेशनेल इन्टारनेशनेल फेम लाबोनो हादों आरो गोबां लाइमोनफ्रा दिनै साख्रि बाख्रिबो मोननो हादों। जों मिजिंथियो समाजाव बर' माहारिखौ जुदि मजबुत हारि हिसाबै दानांगौब्ला जोंनि हारिखौ बिश्व दरबाराव जुदि सिनायथि होनांगौब्ला माने अलिम्पिकआव बा नोङो नेशनेल इन्टारनेशनेल गेम्सआव जुदि मेडेल लाबोनांगौबा जेरै बक्सिंआव आर्सारियाव दा गोबां जोंनि प्लेयारफ्रा देरहासार जानो हादों। फुटबलखौ जोङो मोनसे गुबै बिथा हिसाबै लानानै जोङो बर' माहारि दानायनि सिमां नुदों आरो बेखायनो यां 12 बोसोरनि उन्दै 13 बोसोरनि उन्दै माने बिनि गाहायाव आरो 15 बोसोरनि गाहायाव जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बे समावनो जायहा एनार्जि दङ स्किल दङ टेलेन्ट दङ आरो बिथांमोननो जों मोनसे प्लेटफर्म होनांगौ मोनसे स्कप होनांगौ आरो बे स्कपखौ जों होदों। बड'फा एफसि जों दानानै चिरां जिल्लानिफ्राय स्टेट लेभेलाव चेम्पियन जादों। स्टेट लेभेलनिफ्राय दा आई लीग गेलेगोन बड'फा एफसिया फैबाय थानाय समाव बियो थारैनो खम समनि गेजेराव मोनसे गिदिर बृहत मोनसे साक्सेस एबसुनि बर' हारिनि आरो बेखायनो ड्राग्स जौ जुवा दायना दायनि बेखौ समाजाव गैया खालामनांगौब्ला ड्राग्सनि हेंथायै जौ जुवानि हेंथायै जुदि जोङो गोजानाव दोननांगौब्ला लाइमोनफोरखौ मबाइलनिफ्राय गोजानाव दोननांगौब्ला बेबायदि फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजोंसो आरो लाइमोनफोरखौ राइट डाइरेक्सनाव पजिटिभ एनार्जिखौ जों इउटिलाइज खालामनानै बिश्व दरबाराव बर' हारिखौ जोङो आवगायलांनो हागोन। आं बेखौनो बिसास खालामो आरो एबसुनि जोंनि गासै टीमनि गुबै थांखिया उद्देश्यआ बेनो। खामानि मावा एबा दायथ' गैया होननानै बिथाङा बुंदों बे बेयाव माबा मोनसे सिगां दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेब्लाबो पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभ खोथाफोरखौ लानानै जों हाबा मावो। जाय जिखि बुङा मानो जोंहा बिनि सायाव कुनु बाजानाय फाजानाय गैया। जोंनि खोथाया बेनोल'मोन बिथाङा सरकाराव गोदानै बिबान लाबाय सरकारनि मुरब्बि हिसाबै अथ टेकिं लादों संबिधाननि आधाराव आरो दिनै बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै 35 लाख जनसंख्यानि जिखिनि गांनाय उखैनाय बिथांमोननि अभाब अभिजुग आरो इलेक्शनाव होनाय जिखिनि प्रतिश्रुतिफोर दङ बेखौ मावफुंनाय बिथांनि दायित्व। लोगोसेनो 1993 आव बिएसि सुक्ति जादों भारत सरकार आसाम सरकार एबसुनि गेजेराव 2003 सनाव बिएलटि भारत आसाम सरकारनि गेजेराव एबसु बर' रायजो राजानि मददाव बिटिसि सुक्ति जादों आरो बे सुक्तिया माखासे दफा आद्रा थादों जेरै 95 भिलेजखौ सोनांगौमोन लेन्ड पलिसि मोनसे लाबोनांगौमोन आरो माखासे जिफोर खामानि मावबावनांगौ दङमोन बियो आद्रा थादों। किन्तु बिथाङा 17 बोसोर सम मोन्दोंमोन खामानि मावनो थाखाय माखासेखौ बिथाङा मावजोबनो हादों आरो माखासे आद्रा थादों। 2020नि सुक्तिनि उनाव 5 बोसोराव माखासे खामानिया प्रमद बर'आ मावबाय आरो गोबां खामानि मावनो थाबावबाय। जिहेतु काउन्सिल मोनसेनि रेसपन्सिबिलिटि थायो बिथांमोननि मदद नांगौ आरो बेखायनो जों हांख्रायदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै बर' एकर्डनि बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायाव मदद होनांगौ आरो बिथाङा बुंदों जे जाय सुक्ति खालामदों बिथांमोनासो बेखौ मावनांगोन आंनि दायित्वआ बिटिसिनि थाखाय। दा बेखायनो जोंनि खावलायनाया जे बिथाङा बेखौ नेगेटिभ लानाङा बिथाङा सासे रेसपन्सिबल पार्सन आरो दिनै 1500 कोटि थाखा जि फैगोन जेराव इन्स्टिटिउसन इन्डास्ट्रि जेराव जिखिनि एस्टाब्लिशमेन्ट अनुस्थान प्रतिष्ठान बिथाङानो बेखौ पिता होगोन अब्ला बिथाङा मावफुङा होननानै बोरै बुंनो हायो बिथाङा मावफुंगोन आरो बेखायनो
बिथांनिफ्राय जों बिदिखौ हास्थायाखै बिथाङा पजिटिभ लानांगौ आरो जों बिथांखौ लोगो हमगोन होननानै बुंदों सम आरो सुबिदा नायनानै बिथांजों सावरायगोन आरो जों खावलायगोन जे सासे गार्जेन सरकारनि मुरब्बिया सरकारनि मुरब्बिनि रेसपन्सिबिलिटिखौ लानांगौ आरो एकर्डआ भारत सरकार आसाम सरकार आरो आन्दलनकारिनि गेजेराव जादों जाय सरकाराव फैया माने बिनि रेसपन्सिबिलिटि आरो 1985आव आसाम गण संग्राम परिषदआ खालामनाय आसाम एकर्डखौ दिनै 40 बोसोरनि उनाव बिप्लब शर्मा आयगनि जि रिकमेन्डेसन दानि एनडिए आरो बिजेपि सरकारा बेखौ मावफुंनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोना मावदोंबा हाग्रामा महिलारिया मावनो हायै जेबो बाथ्रा गैया बिथाङा जिखि बुङा माने बिथांनिफ्राय जों पजिटिभ बाथ्राखौसो खोनासंनो लुबैयो आरो राजखान्थिनि थासारिया आलदा दिनै राजखान्थि गैलिया आरो राजखान्थि खालामनांगौबो गैया बिथांनो मोनसे मेन्डेट होबाय आरो दिनै जिहेतु मेन्डेट मोनबाय रायजो राजानि बिसास आरो आस्थाखौ लानानै बिथाङा खामानि मावनांगौ बे पलिटिक्स खालामनायनि बा पलिटिकेल बाथ्रा बुंनायनि सम नङा होननानै जोङो सानो गोजोन्थों